बिटिआरआव मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जा दङ बिपिएफ आरो इउपिपिएल दिनै बिपिएफनि जि हालोद बियो मोजां नंला रायजो राजाफ्रा मोनथिबाय जे बिपिएफआ माब्लाबाबो बाहाय सरकार दानो हाला बिथांमोना देरहानायनि माब्लाबाबो फारिसिम सहैनो हाला दा बेखायनो बिथांमोना जिहेतु हाला बे हिसाबै बिपिएफनि गोबां सोद्रोमाया गोबां दैदेनगिरिया जोंनि इउपिपिएलआव जगदान जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जोङो इउपिपिएल दोलोआव थानानैनो जोंनि बिटिआरखौ जोङो खुंनायनि जिहेतु खाबुआ दङ बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिटिआरआव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङा आवगायबोदों दा बे हिसाबै जोंनि बिपिएफआव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङाबो जोंनो फैनानै एखेलगे जों खामानि मावो गोजोनथाव बाथ्रा बिटिआर सरकार लोगोसे इउपिपिएल दोलोनि गाहाय एबा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनिबो गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकार आरो दोलोआ जेरैबायदि खामानि मावदों रायजोनि खाथियाव थांनानै रायजोनि मोनफ्रोमबो जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय जेरैबायदि राहा लादों बेखौ नुनानै बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो बेबायदि हिसाबै जोङो थांनाय दाननिफ्राय बिटिआरनि मोन 40 समस्तियाव भट सन्मिलन लागासिनो दङ आरो बेबायदिहाय दिनै 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव जोङो भट सन्मिलन लादोंमोन आरो दिनै बे भट सन्मिलनाव जोंहा 3000निख्रुइबो बांसिन भट लेभेलनि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों 79टा भट केन्द्र दङ जोंहा 14 पिसिडिसि एबा प्राइमारि मोनफ्रोमबो बुथ कमिटिनिफ्राय मोनफ्रोमबो पिसिडिसिनिफ्राय जों जेसेबांखिनि बुथ कर्मीखौ खावलायदोंमोन मोनसे बुथ कमिटियाव जोंहा 40 आरो 30 बेबायदियै बिथांमोना बाहागो लाफैदों गतिके जों जथेस्थ' मिजिं थिदों जे रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंखौ बजबनानै लादों आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय बिसायख'थिखौ जोबोद मोजाङै जों बारलांदों आरो दिनै बुंबाय थादों बेरेखा जिहेतु बिपिएफआ बेहाय गावसोरनावसो बांसिन जइन जादों होननानै फोरमायदों बिपिएफनि दोलो बिथांमोननि मावथिनिफ्राय दिनैबो 28 जन सोद्रोमाया इउपिपिएल दोलोआव जइन जादों सानफ्रोमबो बिथांमोननि दोलोनिफ्राय सोद्रोमाफ्रा फैनानै जगदान जाफैबाय थादों जगदान जानायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु बिटिआरआ मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलाव सरकार सालायनांगौबा आन्सलिक दल एबा ओनसोलारि राजखान्थियासो हायो आरो बे हिसाबै बिटिआरआव मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जा दङ बिपिएफ आरो इउपिपिएल दिनै बिपिएफनि जि हालोद बियो मोजां नंला रायजो राजाफ्रा मोनथिबाय जे बिपिएफआ माब्लाबाबो बाहाय सरकार दानो हाला बिथांमोना देरहानायनि माब्लाबाबो फारिसिम सहैनो हाला दा बेखायनो बिथांमोना जिहेतु हाला बे हिसाबै बिपिएफनि गोबां सोद्रोमाया गोबां दैदेनगिरिया जोंनि इउपिपिएलआव जगदान जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जोङो इउपिपिएल दोलोआव थानानैनो जोंनि बिटिआरखौ जोङो खुंनायनि जिहेतु खाबुआ दङ बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिटिआरआव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङा आवगायबोदों दा बे हिसाबै जोंनि बिपिएफआव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङाबो जोंनो फैनानै एखेलगे जों खामानि मावनो हायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स BSS डिप्लोमा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ
2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनाल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।